नोंथ' नायाबो नालाय आयै बेखायनो नै लाबबायलै आङो नोंनि सेरावनो लाबबायब्रा आङो ओइ आंनि आइनि बुंनायखौ जेबो फाथ्था लानाङा मिन्थिबाय ओमफ्राय ओरैनो फारसेजों खोनासं आरो फारसेजों हगार हरबाय था मिन्थिबाय बुंनायफोरखौ आयौ मा बुंखो नोंनि एबार नायदो र' आखाइखौबो हगारजायालै हमथाबाय थागोन आं र' मा बुंदों नों आबा औ आयै बिहामजोखौ लाबोदों आङो आबा मेहेर बरिया नाय आयै साहाफोरखौ जगार खालामहैदोलै दिनैसो बिहामजो फैनायखौनो एसे मोजाङै माबा लाखिनांगोन ना दे बेबि खुलुमहैदोलै आइखौ नोंबो आं खुलुमजायाहाय नों खुलुमजाया आंथ' जानला मानला बेफोरबायदि खुलुमनाङालै नाथाय आयै आंखौ दानो बिखुनजो जानोनो समायाखै नों आंखौ आयै बुंलाबायनाङा दे मा नै गथ' दानो आंखौ बुरै लिस्ट होदोंनालै नोङो मिन्थिबाय एसे आंनि फिसालाखौ बेफोरबायदि गोसो थोनानै आं खुलुमजाथारा माथो नोंसोरजों ओइ थ' आशीर्बाद लाथारलै ओइ आयै मा बेथा नुबाय बे आखाइखौ हमखाबाय नालाय आङो एकदम थैजासे थासिगोन आंनि हाङा जोबनानै थाङागौमानि बेथाबा वाट ए फिल्मी डायलग ना आबा नोंनि थाखाय आंनि जोनोम आंनि थाखाय नोंनि जोनोम बे मुलुगाव खोब रोंसोनाय मोनदों ने हाबा मेहेर नोंनि बाथ्राफोरखौबो मिन्थिखाबायब्रा आङो दे थेवबो नांलायनो फैयाखै आङो आरो दाथ' नों जेखि बुङा मानो नोंनि नोंहामजोआ बेनो जागोन नोंनि आशीर्बादसो लानो फैदों बाखि जाग थाग ओइ खुलुमदो दे बोर होदो थाब मोनथारथोंसै आङो हाथरखिखौ नों जेरै अख्राना आयै आंबो नोंनि 10 गुना बारा अख्रा मिन्थिबायना नै बिमानि आशीर्बादबो लाबावबायसो नों मोना होनब्ला मोनथारदोंलै आङो नों दा जानबा जाथों आंना गासिबो नोंनि साननायानो उल्था जाजोबथों आशीर्बाद आयै आशीर्बाद जाथ'बायगोनलै आयै नों लाबोदों नोंसो मिन्थिगौ आं जेबो मिन्थिया नोंनि आलासि नोंनो नाय दे माखौथो टेनसन लाबाय थादों नोंलाय आबैजों थांनोसै दख'ना गानहैदो थां दे होमबालाय बेलाय आइनियानो मेरला दंखायोलै आबा आंनिखौ मोना थ'दो जोंहा हारसिं बुंबाय थादोंलै बियो इसोर बेखौ न'आवसो सोफैबावबाय बियो नाथाय बे हिन्जावाथ' सिनिसो नंमारगौना बिनि थाखाय आंनि फंबायाबो जेलाव थांबाय बर'साखौबोथ' गावनि हाबानि दिनावनो फोजोबदों बियो होमबाथ' एकदम 100% सिनिसो बे हिन्जावा जानायासो जानाय आंनि फंबायासो दाय जागारगारबाय आसलि खारनालाय बेसो दा बिनि आगान होफैनाय लोगो लोगोनोथ' बर'सायाबो जिउ खोमादों आंनि फिसालानि जिउखौबो जानो हागौहाय बियो गिलु बालुनो बेबायदि सिनि हिन्जावखौनो बजबना लाग्रगारदों आबाया मोजां खालामनो नागिरबा माबा दायसो गथ'आ बेबो जेला हाखर गोथौआव गब्रायगोन अब्लासो बिमाखौ आयै होनना गोसोखांगोन बियो आंखौ दानो बिखुनजो खालामनो सानदों बियो ओमफ्राय बिबै दाबो आंनि जिउआनो एख' जायाखै नोंलाय मा मोनथिनोसै बे पुलिसा सोरांखौबो हमनानै लानांगौमोन नै माथो सानबाय थाखो ओमफ्राय बिखुनजोखौसो गिबाय नामासै नोंलाय बिदि नङाथ' मेहेर अब्लालाय माथो आरे बेबि माने नों आंनावसो फैदोंना माखौथो टेनसन लाखो ओइ जाम्बिसो जाबायलै आइया एसे मोजां बिहामजोखौनो बिदि गनायनो बायोना ओमफ्राय मेहेर आइया हनै रागा जोंदोंना स' वाट रागा जोंबालाय मा बे फंसे होनबा नों फंनै होनदोरा मा बुंनाय जादों बेलाय माने आइया दा नारजि ओंख्रि बायदि गोखा जानानै दं नालाय ओइ बिहामजो एबार नोङो गोदै बानायदोब्रा थार नुवाखै नोङो आइखौ नुदोंब्रा नुनायालाय नाथाय माथो खालामबावनो नाथाय बारा दुरबल जानो नाङाब्रा नङाब्ला मिथिगौ नामा नों बांद्राय गिनाय देखायबाय थायोब्ला बिमाया आंना नोंखौ बांसिनसो सिगिनो मोजां मोनगोन मिथिबाय मेहेरनि गार्लफ्रेन्ड जालायनानैनो एसे कनफिडेन्ट लाबोब्रा मिथिबाय लेभेल देखायलै एसे नोंबो आयौ ओमफ्राय आं बिदि उल्था बुंफेराना मेहेर एखनबा समाव बुंनांगौबोलै गोसोफोरखौ एसे गोरा खालामनांगौब्रा दे जागोन दे होमबालाय गासैखौबो बुजायजोबनांगौब्रा बिदिजों जायालै साननानै ला आरोना माने आंथ' नोंजों थाबायानो थाखायो आरोना जास्ट फर एग्जाम्पल साननानै ला एखनबा समाव आं गैफ्रांबो जानो हागौ ना ओमफ्राय आंनि आइयाथ' जिबायदि ना साननानै ला माने माब्लाबाफोर नोंखौ माबा बुंफ्रांबा आरोना माब्लाबाबो जेननानै थानाङालै
नोंनि गोसोनि गिनायफोरखौ आउट खालाम। जागोन दे मेहेर। Oh, my baby. ओमफ्रायथ' आंना बिमायाथ' बानायला र' जायखिजाया माबा मोनसे लाबोनो थिननि आङो। जेबो नांलायलामोनदां मेहेर। नाङा जाबाय मेरला खामानि मावग्रा दंखायोलै सिन्था जानाङा। ओमफ्रायथ' आंनि आइनि खोथाखौ बादखौनो होदो मिथिबाय। आबैयाबो बहाबा थांदोंनोलै दा दसे उनावसो फैगोन। दे होमबालाय दिनै लोगो हमनानै थांसै आबैखौ। बेनोथ' नोंखौ नायनो होन्दोंमोन ना। औ दे होमबालाय। दिनैथ' ओमफ्राय प्रप'ज दे ना बाराबा प्रप'जसो खालामफिनबावनोसै नामाब्रा। नाथाय आइ लाभ इउखौनो बुंनो रोङालै बियो दुखुलै गोसोखांबानो बोरैबा मोनलायो। माला जि बुंबावगोनथाय। मा नायबाय थाखो आरो? नायनायनिबो दाय जालायलायो आरो। नङा दा नोंनि आइया फैबोलालाय। स' माथो जाखो? गोसोआथ' ओमफ्राय जाबावसै आरोना आंना नोंखौ नायबायानो थानो आरोना। मिनिबा मोजां नुयोरा। र' दे थाथ'। ओमफ्राय आइयाथ' आयु खुलुमजाथारलायबावाबो। जेरै आइजों ओमफ्राय बे आइजों जोबोद फाराग दं दिनै। नाथाय बे आइयाबा मानो एसे बिदिबा एसेबो बुजिनो रोंथारालै। आफायासो माबोरै सहायोमोनबा बे आइखौ। जानांगौ बिनि थाखायनो गोजान जालांबाय खोमा नङाब्ला गाव मिलायना थाबा जमा थागौमोन माथो दायो। ओमफ्रायथ' थारैनो मेहेर नोंनि आइया दासिमबो बारा बुजिया। जेबो बानायनाङा। नाथाय मेहेर बाबाया बुंदोंमोन माथो। सोरनि थाखाय थादों नोंसोर बेवहाय? थां दिनै नोंसिना बन्द'। जेबो मावनो नाङा जेबो हैनो नाङा आलासिनो दरखार गैथारा। बेफोरबायदि आलासिखौलाय मानोसै। बा जायै नोंसोर बानायाना जेबो नङा। ओमफ्रायथ' नों बानायजानो बादों नालाय आयै बाथो आंनो बानायगोन दे। जावलिया जाबाय बे गथ'आ। थांद' नोंसोरबो। जेबो नङा आंनो बानायगोनलै। बांद्रायथ' जेबो रोङालै आं जानो गोथाव मोननायखौ बानायनोसै आरोलै। बाबा सना आंनि गैला उन्दुलांबाय हनै नोंसालाया। ओइ उन्दुगारग्रा थार ने। दानो सिरि मोनबावगोन ओमफ्रायो। नोंखौथ' माब्लाबाबो गोजान खालामखायालै आङो। आरे ना बाबा सना। मार खुसिलै आङो ओमफ्राय थेंक इउ। ओमफ्रायथ' जा अनखागोनलै आङो। गोदो अननाय होनो मोनैखौ गासिबो होजोबगोन आङो। ओमफ्राय मा मुंसो दोनोथाय? जुरि मा सानखो? हा? जेबो नङा सोरां। एसे मोजां बुंबाय आङो मा मुं दोननो होनदों जोंहा बाबा सनाखौ? आबा सानासो दोनगोन बुंदोंमोन सोरां। अके। बोलो जोंहा आब' राजाया बोलो आयै उन्दुलांबाय। दा किउट खालि ने आयै। आबा सना नोंनिया थांबाय आरो नै जोंहा आबौ फिसौआ फैबायना। आंनि आबा सनायानो आबौ फिसौनि महराव फैफिनबायहाय। ओमफ्रायथ' आंथ' गोजान खालामखाथारालै माब्लाबाबो नङा। आंनि बिखायावनो गोबाना लाबाय थागोनलै आङो ना बाबा सना? औ नाथाय आय' उन्दुबाथाय उन्दुबाय जि मोजां उन्दुयो हनै। उन्दुबाबो जि मोजां नुखायोहाय। औलै आयै एकदम नायबाय थाथावथाव ना। नों फैनानै आंहा जिउआव गोबां खुसि फैफिनदोंना आबा? आय' आबौ सिखारलायबाय नोङो। मेगनफोराबो बिमा बायदिथारहाय। सानसोरां बिदि नङा दे ओरैला। औ बाबु दा उन्दै नालाय बियो ओंखायनो। ओमफ्रायथ' आंनि जिउसोना नोङो। बाबु दे आंबो बामनो लुगैदों ओमफ्रायो। दा दसे उनाव बामदोब्रा मादै आं बामगोन ना। आदा दे आंबो बामो आंबो लाइनाव दङ ना। रब्रा नानि दासो आइनिफ्राय लाबोदों आंबा आरो आंबो आदा बामबाय आबा। गावासिखौबो बामबाय। नोंलै आदा सिनायदोंना आंखौ? आब'आबा मा सानखो? मानो होनबा बे राजाखौ आंनो नांगौ। बियो आंनि जेब साला जागोन जायखौ आङो गोबां अननाय होगोन ओमफ्राय आब'निफ्रायबो बांसिन अननाय होगोन आङो। आब'आलाय मा सान राजा दंखायोना आरोथ' मेहेरबो दंखायो अब्लालाय माथो प्रब्लेम जानो जों आइ सानैजों आंजों गोबां अननाय होखागोन। What's wrong आबा मा जाखो? And what's wrong with you आयै नोंलाय माथो जाखो? बिमाजोंल' उल्था थाने? No mom I'm not। नाथाय बे खेबाव you are wrong। नों गावनो फात्ता मोनगोन ना मोनालै आयै नों मा खालामनो थांनो नागिरदों मा खालामदों? नोंनि मोजांनि थाखायसो बुङो आं आबा।
आंनि मोजांनि थाखाय नाथाय दाना नोंनि रावाव गोजावनायखौ गारबायना आङो ओमफ्रायथ' नोंजों जेबो नांलायनो फैयाखै आं आयै नोंनोथ' बुङो ना फिसालानि खुसिखौ नांगौनो नोङो माने आंखौ देन वाइ आयै आंनि खुसियावलाय मानोथो खुसि जानो हाया नोंलाय दाजे नों बुंदों बेफोरखौ नोंनि रावखौ बुङाखैना नोङो है मानो बिदि नों दिनै गोजान जा आबा बेफोरबायदि हिनजावजों मिथिबाय न' हानाय नङालै आङो नोंखौबोथ' लाभ इउ खाना नाथाय नों मा आंखौ अना आरो आं मानो अना जानो आबा नोंनि थाखायथ' आं गासिबो खालामजोबो अब्ला दिनै मोजां खोनासंनानै लाखा आयै जायजों नों आंखौ गोजान खालामनो सानोना बेजों गोजान जानांगौआ नों आंखौ मोननाय नङालै बेबायदिनो फाग्ला जालांगोन आङो मा बुंदों नोंलाय बेखौलाय सोरनिबानिनो थु नायबाय थादों आयै बेखायनो आंखौ गोजान खालामनो हाथरखियो नङाबादि आंनो मा जालांगोन नों साननोबो हानाय नङा आबा सिरिथा बेखायनो मोजांसो बुंदों आङो नङाब्लाथ' रागाखौथ' आंबो जोंनो हायोना ओमफ्राय दाख्लै जे नों खालामबाय बेबो मोजां जायाखै अके बुंथ'लासै आङो एसेबांबो सुथुर आरो आंजोंनो नोंनि गोसोआव मा अननाय गैया नामा आयै आंखौ आंनि हाथरखिनिफ्राय माब्लाबाबो गोजान दा खालामलै आयै मा होनबावनो फाग्ला जामारबाय बियो दे आबा हेगारदो एसे खामानि दंसोयो आंना दिनै नोङो थेरेनामसो जालांबाय आबा मा गोसो फैयो बेखौनो बुङो ना आयै नों बायदिखौलाय थेरेनाम बुङाबा माथो बुंबावनांगौ आंलाय आङो बेफोरबायदि रावखौबो गोसो थेफेराखै बेलाय नोंसो दायो दा बे सोरांनि बाथ्राफोरानो हाबजोबथारबायलै बेनाव आफा जोंना मेयरनि फसायनाया बेनोनो नंगौ नालाय नंगौ आरोलै ओमफ्रायथ' बिन्दास बुंनो हायो आङो आयै ओमफ्राय आबौ नै बेनो नोंहामजोआ ओमफ्रायथ' जेरैखि जाया मानो बेनो दाना रिस्टाफोरा एकदम फिक्सखा आरो हाब होनबा नोंनि फसायनाया बेनो औ माथो सन्देह दङ बास दे जाबाय दे एसे मोजां आशीर्बाद हरलै आबौ दे जागोन दे उनाव रायज्लायनोसै मेहेर थाथ' जेबो बुंनो हाया बिसोर आंखौ ओमफ्राय आबौआ आंखौ गाज्रिसो मोनबाय नामा बाद दे आबौआ मालाबाबो आंखौ गाज्रि मोननो हाया फैया जाजानो गियोना नै आइमाया फैखानाय आबौखौ जेबो बुंथ'नांला दे उनाव माबा मोनसे जागोन बियो र' नों जेबो दा खालामथ'सै दानो रागा जोंलायगोन ओंखारलांलायगोन फिसौआ जोंना बेखायनोथ' आफा बेखायनोथ' जेबो बुंथ'वासै आङो दे दसे रायलायथ'दों होनबालाय नायनोनो हाथारलासै आङो दे रावबो जेबो बुंला दे ओमफ्राय आं थानो गिनाङा दे ओमफ्रायथ' मा खालामनो नागिरदोंमोन नोंलाय मासेबां गियो दिनै फैद' नोंनि थाखाय माखासे जाग्रा बानायदोंमोनलां दिनै आं दौबा गोथावसिन जायोना नों आंखौ एसेबां केयार खालामो मेहेर औ दङानोसै दिनै आंहा ओमफ्रायथ' जुदि नों बिस लागायनानैबो होयोबा ना अब्लाबो नोंनि मेहेरा गोसो खुसियैनो जाबावगोनसोलै माब्लाबाबो बिदि दाबुं मानो गोमाजानो गियो नामा आंखौलाय आबैयाबो दाबो फैयासैलै दा फैगोन बियो मालाय दसे नेथ'नोसै र' आब' हरदोंलै औ इलिसासिस माबे कंग्रेचुलेसन्स आगै मानोलै माबाफोर लट्रि नांबाय नामा बिदिनो होनजाबाय आरो जोंहा मादै सिरिया राजा उन्दै मोनबायना आयौ मा होनखो मा किउटखा नोंबो फैदो नायफैदो मा जाखो माने ममजुरियानोलै नोंगौ माने आरो सासे बिहामजो मोनबावलायबाय आफा सोराङा ओमफ्राय मालाथो नायबावगोन जोंहालाय रब्रा मानि थाथु आयौ आंथ' नायनोसो लुगैखाबायलै गुड निउस मोनबायानो माथो होमबालाय कंग्रेट्स आफा सोरां जोंहा थांथ'नोसैलै ने आंथ' मिथिदोंना बेनाबाथाय बिदिनोसैलै दे ओमफ्राय सनामोन ओइ जों सानैजों थांथ'नोसैलाय ओमफ्राय थाबैनो लोगो मोनफिनगोन नेक्स्ट एपिसडजों दे होमबा बयनिसिमबो गुड नाइट बाय बाय थ'दो बिखुनजोनि न'खौ देखायनोसै आं थुदो हय ओमफ्राय आबै फैबा बांसिन इन्ट्रेस्ट नांगोन ने थांथ'नोसैलां लोगोफोर थाथ'दो